लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि कृष्मा नार्जारी इउट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आरो आंनि भिडिअखौ जायफोरा गोदान नुदों अननानै लाइक कमेन्ट शेयर साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै खालामथार थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोरनि जोंहा दिनै फार्स्ट दिनै जेनेबा नैबे बोथोराव आरोना नैबे फार्स्ट थास' आथिं ओंखारजेननायाव दिनै फार्स्ट जागोन जोंहा थास' आथिंखौहाय नै लोगोफोरा दिनै जानो नागिरदों बेखौ दा सायनो नागिरदों आङो आरामनो जिरायनानै सायनोसै दा मोनायाव ओमफ्राय जानोसै लोगोफोर नै आङो दायो थास' आथिंखौ सायबाय ओमफ्रायो आंना थास' आथिङानो रानख्रेबनानै सान्दुङाव होदोंमोन आङो बेनिखायनो सायनायानो जाया बिगुरानो खारा जाबाय थादों आरोना नै जि खस्थ' सायखादों सान्दुङाव एसे होबाय बारा जाबाय सान्दुङा इमान गोसा दिनै जिबायदि गोसाखा सान्दुङानो ओमफ्राय नुवाखै खाराबो खारा लोगोफोर जोङो नै दायो मैगं थास' आथिंखौ सायखांनानै ओमफ्राय दा दुगैखांनानै ओमफ्रायो एसे बेरायनो फैदों लामाथिंहायो बिमानि लाहानाव थांनो आजान बिमानि लाहानावहाय थांनो फैदों बेरायनो थांनोसैलाय जाना बेलासिनि बेरायनो थांनोसै ना आयं मा होनदों आयं बिमायंआ माथो हरदों आजाखौहायो बिसोरनावसो फैना थाफैबाय थायो बिमायं मोननावसो दोनफैबाय थायो आङो खामानि मावनोबाथाय बिमायं बिमानैनाव दोनफैबाय थायो आरो हेलो हाय थांनो सासे मानसि गेदेरफोर जानायखौ माथो हरदोंमोन आङो सिपा गारि नुहुरनायखाय नायहरनाया बिहाबो हेलो हाय सोना दे मा खालामदोंलै लोगोफोर नोंसोरो होनलाय इयो नायनानै गलैयो आंना फिसालाया नायलाय गासै आयु माखौ नायदावलायखो मा दङ गोजौआव जेबो गैया माथो नै लामायाव बेरायफैदो जोंहा नै सोनाफोर नायदो होननानै सोनाफोर नै आबैमोना मा खालामगासिनो इयावहायो जिथिका मा खालामदों जोंबो बेरायगासिनो नै लामायावहायो भिडिअबो लादो बेरायदोबो जिथिका गैया जिथिका नै आयु फै होनलाय बाबा दे फै फैयालै आगैया फैया ओइयावहायो बिबै दङ ओमफ्रायो आयु टाटा होनदोंनि सोनाया जोंना रोंहांबाय एसे टाटा होनदो बाबा टाटा फैदो रोंहांबाय जोंना सोनाया दिनै ओमफ्राय आजायाहायो दसे गेलेदों आरोना दसे गेलेनायावनो एसे मानबायनो रोंबाय आरोना बियो दिनैनिफ्राय मानबायनो रोंदों नोंथांमोना नायनो हागोन दिन्थिलांगासिनो आङो लासैनो बिमानै लाहानि न'आव हाबफैलायबाय जोङो नै हाबफैलायबाय आनै लाहानि न'आव हाबफैलायबाय जोङो आबैखौ नायगासिनो नै जि नायखादों फिसालाया आबैखौहाय नै जि नायखादों आरो नै माखौ होनगोन नोंलाय हो बिमानाव फैनानै नालाय बिमानैजों जि गुलि खानदों फैबाय थायो नालाय लाफैबाय थायो नालाय ओमफ्राय बे फेनालाय मा जाखो हो फारसेया इनै अबेयो मा जाखो फेना नोंना धनजित आजा नुवाखै सुग दोनखाया माखौ मोसौ नुनायखाय जागासिनो बियो ओरैसो मम' नायावसो नै आजानाय ओइ नै दा बेयावसो मम'आ नै दा नै मा खालामदों
खालामदोंमोन नै एथ'ल' दोनखाया आरोना बियो रावखौबो बामबाथाय थांलाय फैलाय थांलाय मोसौ गाबदों आयौ आजाया मानबाय माथो सोना रोंथारसिगोन दे बुथुरबाव हाबाय माखौ लायदों हाबाय सोनाया मानबायनो आजा धनजित इथि नाहरनाय इथि फैनाय इलायथो बेना माखौबासो दांहरो इथि फै धनजित माखौ दांहरनो नायदो आरो इनै बेलखौ बिफानि बेलखौ नायलाय बिफानि बेलखौ इथि फै जोंना सोनाया मानबायनो रोंबाय आजा इथि फै ना आंखौ लांफैनो आंखौ लांफै लाबो आंनो आंनाबो हट लाबो दे लाबो आबा धनजित फैबाय आबो दे हर आयु हरा फै आंखौ लांफै नै इथि फै आंखौ लांफै आयु धनजित आबो हर लाबो हर आबो आंनाबो हर फै हर आयु हरानो हरानो माखौबा नांला लांफै नै इखौ लांफैगोन दे लांफैथोलै सालायखे फैबाय नै फैगौ लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय नै साना बाय होनलाय बाय टाटा बाय